Lwgwfwr, good morning. आंनि भिडिअ नोंथांमोन गासैखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायहरनाय थाबाय। लwgwfwr नै दिनैनि रेसिपिया आंना नै दाउ मैयानो सिथारदोंमोन आरो एवथ्रमना दोनदों। आङो दा मैथा बांगालजोंहाय संगोन। सान्दुंआबो गोसाथार। बिदिब्ला मैथा बांगालखौ गायगोनसै। खायाखै दे नैबावसो बांद्राय बुरजा नङा एसेल'। सान्दुंआबो जि गोसा नै। सेन्देलाबो उल्टा पाल्टा। बोरै मैथा बांगालालाय? नै मैथा गोजायासो बिराद दङ। ओइयावसो मैथा बांगाला। नैलाय बोरै सेस मैथाजों नै बिबारा। मैथा गोजाल' रासि। बिबारा जि बारसोदों। जा मोजां गावदां गावदां बारखायोना। मासि गरमहाय खाखांबाय। बारा नाङा एसेल' नांगौ आरोना। मानो होनबाखि सासे मानसिबो हारसिं संगोन नालाय। आनाफोरनो नायलांदो बिदिब्ला। आं ओरैजाय सामब्राम लाबाय, बानलुबो लासिगोन। बेयाव देखानाय दंखायो। नै आं बारा थाव बैयो नैबेखौ दोनहैफा। बेखौ जागोनसो आङो थाइबेंखौ। बे सबाय बिमाजों माबा दं। बे बारा थाव होबाय थायाखै। मानो होनबाखि बिबाजैनिसो आरोना। बेहा निउ बेबि दं नालाय, गोरलै दङ। बांसिनानो दोनथ'बाय। एवनोसै। जेबो आलु जेबो मोनजाया नालाय बेखायनो बिदि बानायना होनोसै। आजा गोरलै दं नालाय। नायलांदो बिदिब्ला लोगोफोर। हालदै हरबाय आङो नै। ओमफ्राय एवखांबाय थाला। एवखांनाय जाखाबाय थारमाने हराव एवनानै दोननाय नालाय। बिनिफ्राय हरनोसै। हालदै हरखाबाय नालाय जिरा। बिनिफ्राय नै संख्रि, सामब्राम गुफुर, एसे खामहोनोसै। बिनिफ्राय आं हरनोसै मैथा बांगालखौहाय। मैथा बांगाल हरबाय। गरमाबो गरम जि गरम ना लोगोफोर दाबो। ओमफ्राय आं दै सेरना लाखानोसै। बे दहाय फुंनि सानावलाय दाबो सुनो मोनथ'वाखै आङो। लाखाबाय आरो बेखौ सालाद जागोन। दाहाय हागोन आरो दानो हाथ'वा। गरमाव थाइबें भाजि जानो बिराद गोथाव मोनो आङो। ओंखाम खहाबनाय बायदि मोनलायलायो लोगोफोर थाइबें जाबा। गुसु उदैया थान्दा मोनोना।
बांद्राय खामहोला बिनिफ्राय रस ओंखारथोंसै सासेल' हारसिंनि मानसि नालाय गोदौथोंसै बेनिफ्राय खोबनानै दोनथोंसै सान्दुंआ दाबुंसै अखा हागोन बायदि जोमै जाना फैनोसैलाय गैया ओमफ्राय बे खिथाब गोजा गोरलैनि जि गोसाखा सान्दुंआबो फाइनालि गासिनो मोनबाय मैथा बांगालजों दाउजों जानो मोनबाय सोर सोर गोथाव मोनो आंथ' बिराद गोथाव मोनो बे ओंख्रिखौ ओमफ्राय हारसिं मानसि नालाय एसे बिदिब्ला आङो डिएन खालामसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन आरो सोरबाफोर निउ नायदोंबा अननानै प्लिज नायनायल' दाथा दे लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालामनो हो कमेन्टआव लिरहर माबायदि जादों आंथ' गोथाव मोनथारदों आरो नै रेटिं दावदै रुदों स' बाय बाय लोगोफोर प्लिज सब्सक्राइब जरूर कीजिएगा